Hey guys, welcome to back my YouTube channel. दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। टुडे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। जोंहा माबा मा होनो सबाय बिमा खानो नागिरदों। सबाय बिमा आरो लाफा जालांनो थाखाय न'आव शिबसागराव न'आव नै जानो बैग्रिया र' बैग्रिया जि थाइखादों। बैग्रि बिलाथि आरो ना नै नै अबेबा गिदिर जाबाय नै देग्लाय गोजौसिन जादोंना आयै नै बे बिफाङा सबाय बिमा खानि बोरो सबाय बिमायालाय बबेखौ खेबसे खेबसे गानाया जेबो नङा ना अ इने सबाय बिमाया खानोसै हरगोनथ' नै जोंहानाव जि गथ' फिसाफोर दङ। ओरै फै इयाव मैगं दङथ' सबाय बिमासो दायोलाय मोजाङै खा ओरै फै नै ज' होनाङा ओइ नै मैगं गायदों रियायाव आयौ इदि माबा नाङा जाबाय दे नोंसोर खानाङा दे नोंसोर खानांला दे जाबाय फै ओरै फैदो नै ओइ खाना जाबाय दे जाबाय इयावनो था दे नोंसोर इयावनो था फैनाङा दे ओरैलाय बेलाय नै ओइ दे बिराद दंलै नै जा पपि जा गब्र'आ पपिया दै हाबखाबाय मोजाङै खा पपि दाबो आं नायलाय जि गिदिर ना आयौ खैजिमा दङ आय खैजिमा दङथ' दंफांखौबो सुनाब्रा खादो आयै लाफाखौ मोजां जागोन आरोना जानो बिरादनो ताजा मुलि होआखैना दिदी गोरलै मोनसे हरलाय माबा बैग्रि खाना लांबाय नाय नै इयाव सबाय बिमाया जि मोजां जाखादोंना आयौ नै नुवाखै नै सिङाव बिराद थायदों सिङाव थाइसोदों जासिगोन ना मा जासिगोनलै जाबाय नै बाहा बुरजा जाबाय 2 केजि 3 केजि जाबाय आया गासै लाव हौवासै जाबाय लांनो सानो नंलालै लांजोबगोन ना फ्रिजआव दोनै जागोन आरो लाफाखौ खानोसैलाय फैदो होबायलै नों फ्रिया सानसेयाव बबे होलागासिनो दं ब्लेडजोंसो खानांगौ ब्लेडजों मोजां लाफा खालायनोसैलाय नै आं खानो लाफा जानो लांसै
Ya iyaw hon. Hei bara goजौ हारा माबा गोजौ हानाङा Kira ang kita ni jokkan deh. Oh. Bangku kati-kati oka. Mbak saya dulu. Mana sih sani bodyguard nama? Bodyguard serang. Itu tuh bahasa itu menangis. Angko kenang deh bang, aku sudah kok. Asal lana aku gendingan nih. Kajian sana nih kajian apa? Untuk menjia, bayar. Isim ha. Loh. Besi apa bahasa ki? Sindona. Bersih aja, bersih aja. Ayo nih, ini kok kamu ini kok. Ayo kamu. Nah. लौटी को नहीं चाहिए bahas mencilin balik jadi naram lah Kadang aneh kali. Like ko buka deh. Ji kuar lah. Kau mana kele? Lapa kau belik dan like kau belik. Surah ini permayu. Hah? Kopi sudah raya ursin lagi, tuh lapor. Mai, mana lagi di saya? Jaran ni pedi kabi. Pakra. Pangli selama apa je nama mama kamu bikin kain aku. Lang ako, bisa ako mama na. Mulu jadi tanah. Ay, ini jeng nami ko nga, kada sabihin na. Ada kaboga sina. Nah, ini jigi terjadi karena. Ji moजां गुवार जाखादों नै. Kapas itu demo bifuru. Ang pas menjaigirsigen arena noni lapako. Jayakin berapa? Laइखौ जाबायानो जायाखैना लाइखौबो. Beनिखौ माने जायाखै arena. लाइखौबो जाया. Nang kabayiko. Nah, alik itu deh. Ay dia. Kan ini baigriya. Obba derbay. Obba derakir. Maka? Girega. Nih, cina manci gitu rak. Naile. Chicken ada popi? Macam lah kau kelina ah, tah. Nih kemana mendang ah ni mendai kau? Dang ah. Cilu dah jakarang. Nang ah. Ikut saya mana? Zona free shop bodong boy mana dang ya? Oi, let's chicken halan deh, nengah. Oi, dah kamsa dia, oi dah. Oi, lang lah kamu lang. जों गाबोन फुङाव थांगोन नालाय ओंखायनो न'निफ्राय मैगं थिगसे बुथुमजोबना लाबाय जोङो मा बुथुमदों खोथानि र' नै गंगार दुन्दिया लाबाय ओमफ्रायो लाफा इयो सबाय बिमा लाइ ओमफ्राय नै इयो थालिरनि मा होनोमोनलाय बेखौ थालिर मैखुन बासर आरो खुमब्रा दंबावो आरो खुमब्राया बैयावसो दङ खाथ'वाखै Oi, golekan tuh, ini. Koro bibar lah Hey guys, kalau mainin tahun jualnya, andi nih ya, mereka kan ada, mereka apa dah?
मेथाइ खनो आं दिनै मेथाइ खनगोन आरो टेरिमेरिखौल' ससे रोङा आरो टेरिमेरिखौ गल्ला हवे सबु टेरिमेरि Chile sadu, pichile, jandan. Hey guys, yang sudah pun jangan dah ada, nih, yang mencet, nih, ada yang mencet su, ampai mau sedang bawa, ada sedang bawa, nih pula. Neighbor. Ini banyu, full bifang. Ibu full bifang. Malam, masih kurang next kan ada. Ini semua video बनाने अब को बता जाए भाई दिन को नहीं करना है ini thale dong lagi sopan dong ya naring dong bagri dong ada ampaya yau maba pipang maba mabe dong ada ampaya jengah ye dong ada Kimsin tadi. Ini apa? Sedang ya. Itu kesenangan aja. देखो ऐसे ला है yang nak kalau saya sudah nak kan ya berapa Hai Mexico mình không làm cái dong đó Bemezang dong jam bemezang dong ada 2 hours later ओंखाम जानोसै जोंहा बेयो लावजों ना ओमफ्रायो बेयो मा होनो दाउ बेदर भाजि खेबसेनो थोरसियाव लाना जाखाबाय आङो ओइ गोथाव जादों ना जायाखै लाजिजोब्बाय नालाय ओंखाम जानाया जोंना नै गेजेराव सारायखौ लाना जाबावो लाजिबाय माइनाया जा पपिजों आंसो जायोना पपि नै थांनो थाखाय रेडि जोंना बेगानो नुवाखै थफ्लायानो खैथा नै आरो मोनसेबाव जे बुरजा जाखाबाय पपिया नै बाबा गसंनानै नायगासिनो बेसेरा सिखारजोबफाजोब्बाय नै बिसोरो उन्दुनाया जोंहा थाब थांनोसै नालाय थांनोसै जोंहा दिनै थांनो ओंखारबाय पपियाबो थांनोमोन थांला थांनोसै जोंहा रिक्साजों थांगोन जों बास स्टेन्डसिम पपि टाटा पपि थांसै टाटा पपि रिया थादो बयबो थादो टाटा जाखानो लुगैयोमोन नामा आंलाय थांबाय थानोसै जोंहा साननैसोनि थाखाय गामिखौ नागारलांथ'लायनोसैलाय बाय बाय हाथिजान गामि जि समायना नुखादोंना माइखौ नायनो गोमोननो मोनजोबनायखाय आरो बिनि सायाव निहिर सिरिना दंना दा फुं नालाय बिराद मोजां नुखादों सिदोब सिदोबनो नै बास स्टेन्डआव सफैबाय नैबेजों थांगोन आरो
नैजो डाइरेक्ट गुलागा थाङो आरो इयो बिदिनो शिबसागराव हाबलाङो नालाय ओंखायनो बिदिनो थांसै जोंना गारिया STC बासाव गाखोबाय दा थांबाय थानोसै रावबो गैया नै खालि जों साथामल' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन